नै ट्रि हाउस सफैबाय जोङो ट्रि हाउस ओइ नै भिउखौ नायलाय भिउखौ दा मा मजा आरोना फैनानै ओरैबायदि मजा नाङो माने बुंथावबो जाया स' जाबायानो बहुद जाबाय बहुद स' दिनै डि एन ब्लगार आदाखौ लोगो हमनो हानाय जों करामुर ना मा बे जायगायाव स' आदाया फैदो बे जायगायाव दा नायनोसै लोगो मोनहैना मोनहैया लोगो मोनबाथ' मोजांनिनो बाथ्रा नायनि आदाखौ दहाय आं जोंहानि लामाखिनियाव नुदोंमोन आरो नायथिं रङिया साइडनिफ्राय तामुलपुर साइडथिं गालि फैदोंमोन जोंनिया तामुलपुरावनो ना स' नुदोंमोन आरो दा बेखिनियाव ओमफ्राय नै जोंनिया फैनानै लोगोआ गोलैदो आथिङा थांदो बहुद सादोनो गाजोल लाबदो गाजोल बिदिनो ओइ नै गाखोदोंमोन नै बेहाय गाखोदोंमोन आरोना जायगाया तामुलपुर ओइथिं हर्स गराया गाखोनो हागोन फाइनालि जों फैनो होननाया सफैबाय सिस्टार गाखोनो हागोन र' दसे गाइस सुपाब जागा सुपाब देन्जार सुपाब नोंथांमोननो खिथिलांगासिनो दं आं फारसेनिफ्रायनो ओरै जोंनिया गोरों गोरा मिस्टार सोरजिना सिस्टार डेन्जार माबादो इनो हाय हाय so guys हाय नो बहुत डेन्जार खाट्रा नांदोंना जायगाखौ नायनानै मोजाङै जनानै ब्लगिं बानायदों लोगोफोर मोनसे बाथ्रा आङो माने नोंथांमोननो लामा खिथिनो मोनदिया आरोना गारि सालायनांबाय रावबो आंनि केमेराखौनो हमना होआ स' बिनिखायनो आङो हारसिं बनायबाय स' जाय अननानै सापर्ट खालामगोन बिसोरनो आंनि फ्रेन्ड आरोना जाय डिसलाइक मारिग्रा इसोरबो फ्रेन्ड आरोना माने भिउस फैयो आरोना होमबानिया स' डिसलाइक मारिग्रायाबो फ्रेन्ड लाइक मारिग्राया फ्रेन्ड स' साबसक्राइब खालाम आंनि फेमिलि मेम्बार जानो लुगैदोंबा स' जादों लासै नोंथांमोननो आं जायगाफोरखौ खिथिलांबाय थागोन फारसेनिफ्राय पुरा नोंथांमोना नायनानै मारै नाङो आं माने ब्र' माबाफोर कमेन्ट न' कमेन्ट जेबो बुंखाया स' मोजां नुदों ना जायगाखौ नायनानै स' नायलांबाय था नोंथांमोननि सिगाङाव आं बरिया खिथिलांसै आरामसेनो थांगासिनो दं जों दा इयाव गाखोग्रा दं ओइ नैथिंगालै सोरबा केम लुना थादों दख न' बरियानो ओइथिंगालै ओइ गाखोनोथ' नाय साथि थांबाव नायाव हा मेंबायलै जांखो बरिया नांदोंना जायगाफोरखौ हा सायाव दावखोलांसै हाजोआ सुन्दर मायाव ट्रि हाउस लोगोफोर ट्रि हाउस जाय फैयाखै फैनो हागोन दा माने बारा मानसि जायाखै आरोना ओमफ्राय नैफोरनि जग्रा दं जों दा सायाव फैदों आरोना नैयाव ना मानायाव अ इथिं फैला आंनियाव थागोन ओइ नै लामाया ओइ खासेयाव ओंखारना लायनो थांगासिनो दं आंखौ गाखोना लायनो बंफांनि न' ओइ आंबो गोलैगोनलै स्ल' मसनाव गाइस स्ल' मसनाव र' आंबो गाखोहैथों र' दसथा थु गाइस नै सफैबाय सायाव गाखोदो जोङो बंफांनि सायाव ओइ नै दैमा दं इथिं दैमा मार नुदोंबा सिख्लाफोरखौसो नुदों माथो नायलांबाय था आरामसेनो आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय गोसोम फुरखाबाबो नायबाय था दै
गाइस नै आं जि बरिया जायगायाव जना दङ जोंहा नै इथिं फट'शुट खालामगासिनो दोङो ओमफ्राय जायगाखौ डाइरेक्ट खिथिफैखानाय जाबाय आरो ना नोंसोरनो डाइरेक्ट माने बाइक सालायनांगौ ना ओमफ्राय डाइरेक्ट भिडिअ लाबोनो मोनाखै बरियानो फैबाय ओइ नोंसोरनो जायगाखौ खिथिनि आङो ट्रि हाउसनि न'आ माने सुपाब आरो ना नायनो हागोन नै सायाव नाय सुपब आइ मिन सुपब आरो ना बया मोजां नांदो फैनानै तामाम जोङो दा थांबाथाय DN ब्लगार आइ मिन ब्रादारखौ जों दा करामराव लोगो हमहैनो हानाय स' आदा फैदो आरो ना बरियानो नायनोसै मा जायो स' ट्रि हाउसआ ओरैबायदि आरो ना जायगाया नायलाय गिदिं गिदिं खिथिदां नोंथांमोननो जायगाखौ मार नुदों मिथिया आरो ना हले जायगाखौ फैनानै सुपाब नांदों ओमफ्राय बारा मानसि गैया आरो ना गराय होनबाय नै गराय गिदिर गैया उधर आ रहा है पीछे से आ रहा है ओइ देखो ओइ स' दा जोङो आदाखौ बोरैबा लोगो हमफ्लांबाथाय मजा दा नायनोसै लोगो मोनगोन ना मोना लोगो मोनबाथाय आरामनो लोगो हमसै आरो ना स' नायलांबाय था नोंसोरनो ट्रि हाउसनि खिथि बेखिनियावनो ट्रि हाउसआ स' बेयाव नुहुरदो जानो हागौ फिसा फिसा स' थांना खिथिनि सायाव गाखोनानै दै नाय नोंथांमोना बरियानो गाइस ट्रि हाउसआव गाखोलांसै जोङो बरियानो नायनानै लागोन नोंथांमोना बरियानो सायाव थांसै सायाव खोमसिथार माथो माथिं लामाया ओ भाइ साहब आरो सायाव थांबावनांगौ ट्रि हाउस दे मोजां ना जायगाया दा जों करामर थांबाव नायदों आरो ना करामराव थांसै ओमफ्राय इयाव बहुद जायगा गिदिंबाय थांसै ना जों दा इथिंनिफ्राय ओंखारलांसै नैथिंगालै जिबायदि भिउ नायलाय जि बरिया जायगा थांसै इदिबाय नैयाव टिकेट दानो नैयाव टिकेट बेसेबां लादोंमोन सासेयाव 20 स' जों दा थांलायनोसै इथिंगालै बरियानो करामर एबार स' थांसै ओइ बा मानसिफोरा नै बिदिनो ट्रि हाउसआ स' नोंथांमोना नुबाय जानांगौ सुपाब जायगाया स' जों दा थांसै आरो ना करामर हाबहैनांगौ बरियानो बेनिखायनो आइ एम गयिं टु करामर स' ट्रि हाउसनिफ्राय थांसै जाना हाबदो नै जानो बोसोर जाना हाबदो न' नै जाहोग्राया नामखौ जाहोग्रा इयो दा जाखांनाय उनाव करामर नोरैलै करामर गाइस करामर थांग्राफोरा नै डाइरेक्ट करामराव लोगो हमहैखासिगोन नोंसोरखौ जागोनथ' स' करामर सहैग्रोनोसै बेनि उनाव नोंसोरखौ लोगो हमसै बाय बाय गाइस नै फाइनालि मोनफैबाय जोङो जायगाया बहुत डेन्जार सुपाब जागा स' नोंथांमोना नायदो एबार बेसां नायो तामाम बरिया जागा मोनफैबाय नै ब्रह्म नाय नै गासै 6 जन फैदों जों 6 जन फैदों गासै 6 जन मार नांदो तामाम सिदा ओइ इखौ भिडिअ बानायनांगोन नै भिडिअ बानायबाय इखौ सिस्टार नङा भिडिअ बानाय आंखौ थाबायगोन आं स्ल' मसन नायदो बरियानो जायगाखौ नोंसोरनो बरिया खिथिनोसै आं सुपाब जायगा स' नोंथांमोना नायदो एबार बेसां नायो तामाम बरिया जायगा मोनफैबाय नै ब्रह्म नाय नै गासै 6 जन फैदों जों 6 जन फैदों गासै 6 जन मार नांदो तामाम सिदा ओइ इखौ भिडिअ बानायनांगोन नै भिडिअ बानायबाय इखौ सिस्टार नङा भिडिअ बानाय आंखौ थाबायगोन आं स्ल' मसन नायदो बरियानो जायगाखौ नोंसोरनो बरिया खिथिनोसै आं
जागाखौ नोंसोरो आइ मिन नुबायानो जानांगौ आरो ना स' बाय गोसोम गोसोम फैदो केमेरायाव जायगाया ओरैबायदि आरो ना नायथावना जायगाया बेखिनियानो स' बेनिफ्राय जेबो गैला ओरैबायदि जायगा उरि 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 ड्रन शट लादो नै ड्रन शट स' गाइस जायगाया बेफोरबायदिखौनो होनो ड्रन शट फाथायदों आं नै सलिड ना जायगाथ' नै हाबसोनबाय नै खोमसि नुलायोना नै सिख्लाफोरा माबा खालामसै नै नायनो हागोन जि बरिया नङालै आमदानि दोङो Dammam beautiful place oh sa necessary sa lamba sa नै माबाफोरा गावजेंफोरा ओइ मोनफैबायना हायेनब्रा हायेन नै इयाव बुं ओइ खिथा बाहाय बस मायबा बुंनो मा लावगाफोर Unboxing खालामदो दे बुंलाय दे बुं unboxing lens फंनैसो बाथ्रा बुं ओइ जों माथिं गिदिंना फैनांदोलै खिथाना होलै आन्दायनानै फार्स्टआवनो ट्रियावसो थांफ्लांदों गेटानो बन्द जाना होबाय बन्द जाना होना पाहार जिं सारभाइभ खालामना फैबाय जोङो लागा गाइस जोङो दसे थाना थांसै आरो ना आइ मिन मोनाबाय 3टा जाबाय 3टा बाजिबाय आरो ना स' दसे थानानै थांसै जायगाया बेखिनियाव ओरैयानोमोन ओमफ्राय बाय थांसै It's caught in the crossfire